जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ जोनोम होनायनि दानसे उनाव जों दिनै क'क्राझारावहाय जोंनि हेड अफिसखौ बेखेवबाय बालागावआवहाय बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हानजानि जा फिरफिला बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दासिम मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव जे गुबुन गुबुन हानजानिफ्राय गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै APB हानजायाव लोगो लाफैदों जइन जाफैदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों मेक्सिमाम जायगानिफ्राय जइन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ खिन्थु जोङो सम होनो हायाखै जों स्ट्राक्चार बानायनायावहाय बिसे बांसिन गोसो होगासिनो दङ जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जइनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों दाना मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन बेबादि हामजानायखौ जों फोरमायनाय मोनदों बेवहाय जों गोजोननाय मोनदों जों मालाबा सानो जे जों माबादि आवगायलांनो खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोनदों बेनिखायनो जों गोजोनदों आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय सिगाङावनो दानांगौमोन सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै ओंखायनो जोंहा गोजोननाय दङ अफकर्स NDFBनि बेसाव दानाय बे हानजानि बियो जों नैथि होननानैसो बुंनांगोन फर्मेलि 1996 एबा 1999 मायथाइयावनो NDFBआ PDF होननाय मोनसे हानजा दानानै होदोंमोन जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 9 MLA आरो सासे MP हरनो हादोंमोन स' बेनि उनाव गोबाव सम गेप थाबाय दा जों आसा खालामो एक्स NDFBफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ डेफिनेटलि जों जि फैबाय थानाय BTC इलेक्सन जों बेवहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन बेबायदिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन दायो जोंहा स्ट्राक्चारा कमप्लिट जायाखै उन्दै अबस्थायाव दङ जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ बिनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लानिंखौ जोङो जागायगोन बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ एनि पलिटिक्स एभरिवेर हल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो बेवहाय वी आर अपेन जों अपेन खिन्थु दासिम जोङो बेनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै ओरैनो एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे वीक जालांनाय बादि नुदों प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दंमोन हिस्ट्रिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जेन जों दिनै एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों जास्ट माने रैखाथि होनो थाखाय